नैरोजा ट्राइबेल फरायसाफोरा आसाम सरकारनि हेंथा सोमावसारदों। थांनाय बावैसो सान सिगां आसाम सरकारनि ग्रुप अफ मिनिस्टारा आसामनि मोनद' हारिनि एसटी रिपर्ट दिखांनायखौ लानानै गोख्रों खुद्रिसारदों ट्राइबेल फरायसाफोरा। उदालगुरि शहरनि बिखायाव थानाय दुर्गा मण्डप गेवलां फोथाराव आसाम सरकार हुसियार, ट्राइबेल इउनिटी लं लिभ, बीटीसी सरकार हाय हाय बायदि लिरनाय आखायाव प्लेकार्ड लानानै 2 घन्टा सोमावसारदों ट्राइबेल फरायसाफोरा। मख'नो गोनांदि थांनाय 2016 मायथाइयाव हाग्रामा महिलारिया मोनद' हारिखौ एसटी खालामनांगौनि थाखाय एनओसी हरनायखौ उइथड्र खालामनांगौ होननाबो बे धरना हाबाफारिनि गेजेरजों गोख्रों खुद्रिसारदों ट्राइबेल फरायसाफोरा। निश्चय दिनै उदालगुरिनि ट्राइबेल स्टुडेन्ट्स बिथांमोना नैबे हाबाफारिखौ लादों, प्रटेस्टनि हाबाफारिखौ लादों। बयबो दाब दाब कलेजनिफ्राय फैदों। उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जाखिनि कलेज दङ बेनि स्टुडेन्ट्सफोरा दिनैनि हाबाफारियाव बाहागो लादों। थारैनो नंगौ, एसटी होयोब्ला 6टा जनगोष्ठीनो एसटी होयोब्ला जोबोद जोंहा हारि हिसाबै ट्राइबेल हिसाबै जोंहा जोबोद खहा जागोन। बेखौ जोङो फरायसा हिसाबै बेखौ बुजिदों। फरायसा हिसाबै बुजिनानै नैबे प्रटेस्टनि हाबाफारिखौ लादों। आरो जाय बिथांमोना बर'नि लिडार, जाय बिथांमोना बर'नि खथायाव इलेक्सन गेलेनानै देरहालांदों, बिथांमोना दिनै फंसेबो खोथा बुङाखै। बर' एसटीनि हेंथायै फंसेबो खोथा बुङाखै। एसटी होनायनि हेंथायै फंसेबो खोथा बुङाखै। आरो मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा एसटी होनायनि सायाव एप्रुभेल होनानै एनओसी हरदों आसाम गभर्नमेन्टनो। बे एनओसीखौ जोङो फरायसा हिसाबै थाबैनो उइथड्र खालामनांगौ होननानै जोङो फोरमायो आरो बुङो। जोङो बर' फरायसा हिसाबै जोंनि फिउचारखौ नुहुरदों, जोंनि फिउचारनि बागै जोङो बर' फरायसा हिसाबै सानदों। आरो जाय बिथांमोना जोंनि उल्था उल्थि कमेन्ट होदों, बिथांमोना अननानै गासैबो सिरि थानांगौ। जोङो बेयाव सोरबा बिपिएफ, सोरबा इउपिपिएल, सोरबा अर्गेनाइजेशन्स आबसु, सोरबा बिएसइउ होननानै जोङो नैबे प्रटेस्टनि हाबाफारिखौ लायाखै। जोङो एज ए ट्राइबेल स्टुडेन्ट्स हिसाबैसो जोङो नैबे प्रटेस्टनि हाबाफारिखौ लादों। आरो फिउचाराव जोंनि प्रटेस्टनि हाबाफारिया बेफोरबायदिनो जाबाय थागोन आरो जालांबाय थागोन। फरायसा हिसाबै आं बेखौनो फोरमायबाय। बेफोरखौ गोबां बुंगोन, गोबाङा गोबां खोथा गुबुन गुबुन बुङो। जोङो बेफोरबायदि सोरबा राजखान्थि आफादजों, सोरबा पलिटिकेल पार्टिजों रावजोंबो थुनज्लायजानानै जोङो नैबे हाबाफारिखौ मावाखै। जोङो फरायसा हिसाबैसो जोंनि फिउचारखौ नुहुरनानै, जोंनि फिउचारनि खोथाखौ साननानै, फिउचार जेनेरेसननि खोथाखौ साननानै जोङो जोंनि राइट्सनि थाखाय, जोंनि लेन्ड राइट्सनि खोथानि थाखाय जोङो नैफोर हाबाफारिखौ लादों। जोङो रावबो पलिटिकेल पार्टि जोङो थुनज्लायनानै नैबे हाबाफारिखौ लायाखै। थारैनो दाखालि बावै जालांनाय मोनसे प्रटेस्टनि हाबाफारि, क'क्राझाराव जानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गेटनिफ्राय लानानै सेक्रेटारियेटसिम बे प्रटेस्टनि हाबाफारिखौ लादोंमोन। बेयाव मोननैसो जानाङि जाथाया जाना थाङो। बेफोरो मा होनना बुङो, गभर्नमेन्टआ स्टुडेन्टनि सायाव एफआइआर होदों, खिन्थु डिसि मेडामनो मेम'रेन्डाम होनायाव स्टुडेन्टफोरनि सायाव जेबो एगेन्स्टै केस होनाय जानाय नङा होननानै मेम'रेन्डामाव लिरनाय दंखायो। आरो बेफोरबायदि जेबो केस जानाय नङा स्टुडेन्टफोरनि सायाव।
थारैनो जुदि पुलिसा केसखौ एप्रुभ खालामोब्ला केसखौ एक्सेप्ट खालामोब्ला जोङो फरायसा हिसाबै जोङो बेबायदिनो जोङो स्ट्रंलि हाबाफारि जोङो लाबावगोन आरो जोङो सोरखारखौ हुसियार होगोन आरो जोङो सोरखारखौ सोंखारिगोन जोंनि दाबिया जोंनि पार्सनेलनि थाखाय नङा जोंनि लाबालाबनि थाखाय नङा जोंनि फिउचारनि थाखायसो बर' हारिनि फिउचारनि थाखायसो ट्राइबेलफोरनि फिउचारनि थाखायसो लेन्ड राइट्सनि थाखायसो जोङो रावबो जोंनि पार्सनेल इन्डिभिजुवेलनि थाखाय जोङो डिमान्ड खालामाखै जोङो प्रटेस्ट खालामाखै जोंनि फिउचारखौ जोङो साननानैसो जोङो प्रटेस्ट खालामदों